आरबी फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनाय रोदा बर' सावथुनखौ नायनो थाखाय अनसायगिरिनि होंगो दोंगो। रोदा सावथुननि प्रिमियार श'खौ मैया रामफलबिल रुपनाथ ब्रह्म गोसोखां फोथाराव बेखेवनाय हाबाफारियाव सुबुंनि दैबाना। आरबी फिल्म प्रडाक्शननि बिगोमा रिया ब्रह्मजों लोगोसे बर' सावथुन मुलुगनि गोबां गोदान गोजाम महरगिरि बिथांमोनजों गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि सानसुमैफ्रा थांनाय हराव दिन्थिफुंनाय प्रिमियार श'आव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बयजोंबो मिथिसारजानाय एबा अनसायजानाय रिया ब्रह्मनि देग्लायनि 2023 मायथाइयाव गोदानै सेबखांजानाय आबुं बर' सावथुनखौ गुबुन गुबुन बोसोराव दिन्थिफुंनाय बादिनो देग्लायनि रोदा मुंनि आबुं सावथुनखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामफलबिल रुपनाथ ब्रह्म गोसोखां फोथाराव दिन्थिफुंनाय जाबाय। बे समाव जोंनि खौरांगिरिनि हेफाजाबजों मा फोरमायखो नोंथांमोननो फोरमायनि। आङो जोबोद गोजोननाय मोनदों, मानो होनोब्ला जोंखौ रायजो राजाफ्रा जोबोद सापर्ट खालायदों, जोबोद गोसो मोजाङै लैहोर फैनानै जोंखौ सापर्ट खालामनो थाखाय फैदों। आं आसा खालायो जोंनि मुभियाबो रोदाया रायजोफोरनि गोसोखौ गोजोन होनो हागोन। बिनि थाखाय आं दसे सम नेथ'नोसै रायजोफोरनि फिडबेकखौ माब्रै नुयो, आरो आं बिदिनो नाजालांबाय थागोन रायजोफोरखौ गोसो गोजोन होनो थाखाय। आरो आं बेखौल' खावलायनो लुगैयो रायजो राजायाबो जोंनो बिसिनि बिराद जोबोद अननाय नांगौ, हेफाजाब नांगौ, अब्लासो जोंबो माने मावलांबाय थानो गोसो जायो। आं जेब्लायबो आरो मदद मोनबाय थागोन, अननाय मोनबाय थागोन होननानै आं बेखौनो फोजोबनाय जाबाय। जिहेतु दिनैनिया नोंथांनि 6थि दिहुनथाय रोदा सावथुन, मा फोरमायनो सानो बायद'? आङो बेखौनो बुंनो लुबैयो, जेसेबां सिमां दिन्थिबोदोंमोन मोजां गाज्रिखौथ' जोङो पाब्लिकनिफ्राय फिडबेकखौ मोनबोगासिनो दङ, आरो नैबे रोदा सावथुनखौबो जेसेबां सिमां दिनैजों एबार 6था जाबाय, बे 6थायाव रोदाया 6था, दा बे रोदायाबो रायजो राजाफोरनि गोसोखौ गोजोन होनो हागोन होननानै आं आसा खालामदों आरो। बे रोदा सावथुनखौ सोर स्क्रिप्ट खालामदों, डाइरेक्टर सोर होदों, आरो बेयाव फावगिरि फावखुंगुरफ्रा सोर बायद'? दाना बे माबाखौहाय डाइरेक्टर स्क्रिप्ट राइटारनि नामखौ मिथिया जे आङो। आं बेखौनो बुंनो लुबैयो, जोंनि गोलाव गिदिरफोरखौबो आं बुंनो लुगैयो जे जोंनो मोनफ्रामबो दाब डिस्ट्रिक्टफ्राव जोंनो सिनेमा हल होयोब्ला जोंबो मावलांबाय थानो जोबोद गोसो जागोन, मेंनाय नङा। मानो होनोबा जोंहाथ' बयबो मिथिखागौ बर' सावथुनावहाय एलबामानो जा मुभियानो जा बेबायदि जों जेसेबांसिम खरसा गारो बेखिनि खरसायाथ' जोंनाव फैफिनखाया। अब्लाबो कालसारा जोंना डेभेलप जानांगौ होननानै हाजासे सेस्था खालामदों जों मोजां कुवालिटि लाबोनो, मोजां स्ट'रि लाबोनो, मोजां एक्टिं, खारन जोंनि गथ'फ्राबो जोबोद रोंगौथि गोनां दङ। दा जोंसो प्लेटफर्म होनो हायाखै, दा बेनि थाखायनो जों जुदि प्लेटफर्म होनो हाबाय थायोबा जोंनि गथ'साफोरनि रोंगौथिखौबो जोङो दस्रा जाथिफोरनोबो नायहोनो हागोन। बिनि थाखायनो आं साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोंखौ मदद आरो हेफाजाब होजानो आं लुबैयो आरो जेब्लायबो। गोजोनथोंसै। देग्लायनि बोसोराव फिल्मफोर दिहुननाय जादों। देग्लाय बायद'आ मोनसे सावथुनफोर दिहुनदों। आङो बे रोदा मुभिल' आंनिया बेल'। फैबाय थानाय बोसोराव माबायदि जागोन? आङो बेखौ दा जेबो बुंथ'नो हानाय नंला, आं बे उनाव फोरमायसिगोन। गोजोन्थों। एक्सुवेलि आङो सिगां जोंनि आब' रियाखौ आं सिगां गोजोननाय आरो हामलायनाय आरो थेंक इउ आं जासिहरनाय जायो। स' एक्सुवेलि आङो जेब्ला आब' रियाया आंखौ फन खालामनानै आंखौ जेब्ला बुंदोंमोन जे माने जन, स' नोंनि थाखाय मोनसे ओरैबायदि मोजां रल दङ जे माने मेन नेगेटिभ रलाव। स' आङो बिनि उनावहाय आब'खौ बुंदों जे थिग আছে, आं थांनानै आं सिगां स्क्रिप्टखौ नायग्रोसिगोन, आरो नायनायनि उनावहाय आङो आब'जों मोजां रायज्लायनानै आङो बेवहाय रल प्ले खालामसै। स' जेब्ला आङो स्क्रिप्टखौ आं नायदोंमोन, स' बे समाव आं बहुद गोजोननाय मोन्दों, आरो दिनै आरो आब' रियानि अननायाव दिनै आरो बे रलखौ प्ले खालामनो मोननानै बहुद गोजोननाय मोन्दों। स' आरो पाब्लिकआ आरो जोंना रायजो राजाया गनायगोन, बेखौ आरो एक्सेप्ट खालामगोन आरो अनसायगोन होननानै आं सानो। स' नुनो मोनदों बेवहाय नोंथांनि जि पार्ट, लास्ट पार्टआव जि बाक्सु खेवनायनि बाहाय मोनसे थिग जादों, बेयाव मा फोरमायनो सानो? स' एक्सुवेलि जोंनाव सासे जोंनि डाइरेक्टर दङ, डाइरेक्टर जोंनि सार दङ सानसोरां खाख्लारि, आरो बिनि को डाइरेक्टर दङ, बे जाहैबाय जोंनि मा नाममोनलाय जोंना ब्रिजेश बर'। स' एक्सुवेलि आं बिसोरखौ आं गोजोननाय आं जासिहरो, आं थेंक इउ जासिहरो। स' बिसोर गैयामोनबाबो आरो जोंनि टेकनिशियान, जोंनि जेसेबां स्पट जोंनि थादों, बिसोरनि थाखायसो जोङो बे मुकामाव फैनो हादों आरो।
बेनि थाखाय स्पेसियेलि जों नुनो मोनो बर' सावथुन मुलुगनि बिहोमा हिसाबै रिया ब्रह्म बिथाङा गोबां नांथाबनानै गेजेर रां रुफा खरसा खालामनानै दिनैहाय सिनेमा दिहुनबाय थादों बे समाव नोंथाङा सासे जाखांफु फावगिरि हिसाबै मा फोरमायनो सानो मा इनकारेजमेन्ट होनो सानो स' एक्चुवेलि जोंथ' दा जों जास्ट ग्रयिं आप जों एक्टर जों आर्टिस्ट स' आं बेखौनो बुंनो सानो जे जोंनि इयुन जोलै जोंनि जेसेबां माने आरो जोंथ' सेनियरखौ जों अभियासलि जों माबा होखायो जों सनमान होयो स' जोंनि इयुन जोलै जेसेबां जोंनि आर्टिस्टफोर दङ जों बिसोरखौबो जोङो माबा खालामगोन जोङो इनकारेज खालामगोन स' माने आरो आब'रियाथ' जोंना दा माने मा बुंबावनो आरो दिनै आब'रियानि जायनि माने खर'आव माने आशीर्बाद थायो बोर थायो स' डेफिनेटलि जों साक्सेसआव थांनो हागोन बास बेनो आरो गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन